थांनाय सालो खुम्पुई एकाडेमी स्कूलनि गोबांमा स्टूडेंट रक हायकबा आरो जे रोंस्रोङै तंनाय रक गोबांमा लाहार पातिमुं हायकबा पद्रे पद जों जालो तंमानि ओंखाय मियानि सालसानि सिगां फुंनि स्कूलनि एनएक्स क्लास 2 परि रोंस्रोङै तंनाय हिरा देबबर्मा बुफान बुमुं मिलन देबबर्मा दैसा कुकुर गामिनि आबहाय बरकनि रिजाल्ट टाइमाव फाइब्रो एक्सिडेंट ओंखा स्कुटी बाइक आबोनोसो सिगांबो गोबांमानो उराम उराम आबहाय ओंखा हायपानो जों TIPPA ताइ टिपा मिलिउइ अमाहाय जे उसकांनि सालो मियानि सालसा सिगां 9:15 मिनिटाव जे स्कुटी बाइक एक्सिडेंट माने यागुलो बेलायखे ब सागुदुकुमानखा पुइला बरनो खेरंबार हास्पातालाव हरजाखा आबोनि उलो जिबिसा खामनांगौ बनो हरजाखा इनके आबहाय रकनो जों सिनेमा थानायनि वान सगैनो जों आबहायनो स्टेप नाहारका जों स्टेप नाहार माने इनके सिनि आबहाय गायसनु खुंनि सिनि बुमा बुफा हंजानाय रकनि बोसा आबो इनके गायसा थिनां बुमा बुफानि गायसा इमां बोसापतिरनो काहां खालायनायनि आबहायाव गाबनो तैनो जों वान सुग लायै जों सिनि एडिसि हाबांनि रोंबेदेकनि बारजामानजाक रोंथाय लुका हामग्रायनि सामुं तांनाय बारजामानजाक मोजां चित्तरन्जन देबबर्मानि थानि जों डेपुटेशन लायखा मिलिलायै मियानि सालो डेपुटेशन रोमानि यागुलो सिनि ओ कपि टु जों PU एडुकेशन नबर जाखा सिनि ओ डेपुटेशन रोमानि वो सिनि बरकनि थानि जों कयमुं नारखा आजागा दंगो दा to construct a safety speed breaker in the route in front of Khumpui Academy main gate. They can provide a guard who can lead the student in and out of school gate safely. To provide the number to provide construct set route shifting arrangement for the guardian parents of student. Aba ke जों काइथाम ओ जे सिनि कयमुंब्लाया फारमानि यागुलो सिनि एडिसि हापांनि बरम रां रों बेदेकनि परजामानजाक मोजां चित्तरन्जन देबबर्मा सिनि ककनो खानाका खानामानि यागुलो न आबुनि सारिगनो काइसा कपि अर्डर कपि तिख्लायका जे स्कुलनि स्टुडेन्ट रक न नायकलनानि बागै खरक बुरै पिउन न रजाखा यां के खुम्पुई एकाडेमी स्कुलनि एनेक्स काइसा यां गेट टु काइसा आबहाय के लगे लगेनि इमिडिएटलि एक्शन नाहारमानि बागै एडिसि हापां ते रोंबेदेकनि बारजामानजाक मोजां चित्तरन्जन देबबर्मा ते एडिसि हापांनो जों बेलाय बेलाय के सिनेमा थानाय हामबाया फारौ पाइथाखौ सिनि कबमुं दंगो सिनि दफानि बिसिंगो जे खुम्पुई स्कुलाव रोंस्रोङै दंनाय हायकेबा खुम्पुई स्कुल सिमिया गोबांमा स्कुलावनो सिनि बर'रकनि बुमा बुफा हामजानाय रकनो सिनि टिप्पा फोटो मीडिया एसोसिएशन त्रिपुरा इंडिजिनियस पीपल प्रेस एसोसिएशन बखागतै सिनि लुकरकनो बुमा बुफा हामजानाय रकनो सिनि कबमुं दंनाय बुमा बुफा हामजानाय रक निजिनि बोसारकनो स्कुलाव तुनफायप्रो नाहारप्रो जतनो नायकुलै बारजानावै आबहायके स्कुल थांथिनि फायथिनि लाइसुतिनि नायकुलै काहामके तन्नानि बागै जों सिनि म थानांगै नरमि थानि कबमुं याफारो आबहायकेनो जों सिनि बोसाबति रकनो जों बाहायके नायकलनाय सिनि बोसाबति रकनो जों बोसोक जरतै हामजाक मोनि बिसिंतैनो रों फोरोंगै नायकलै काहामके तन्नानि बागै जों तिनि अप्रेस मिट माख्लायका ताइ थिनांगो खुम्पुई स्कुलनि स्टुडेन्ट रक हायकबा गोबांमा आलगा स्कुलनि स्टुडेन्ट रक आबहाय लाहार पाति मुंगो एक्सिडेंट रक ता अंथुम आबोनि बागै जों जतनि फासिंगो बुमा बुफा हामजानाय रकनि फासिं
स्कुटी बाइक सालायनाय फासिंगबो चिनि कबक मुं नारागो स्कुल बुसखांरगो नायकलै तुरुक तुरुक सालगै लायनायनि बागै जों जत लुकुरकनो चिनि खा काहाम लुकुरकनो चिनि तिप्रासा फोटो मीडिया एसोसिएशन ते त्रिपुरा इंडिजिनियस पीपल प्रेस एसोसिएशन नि बखाक्ते नरनि थानी कबक मुं याफारो